भारत हाजरिका जोंनि बे कन्ट्रबिल जों थांगौ गांसे आवरायनि जों फरायनाय समखौ दसे दोनथ'नोसै उनावहाय जोंनि बे समाव जोङो आलासि बरायनाय बनाने का प्लानिंग था। 3 साल पहले हमने इसको प्रपोजल दिया था और समष्टि में एक मिनिस्ट्री बनाने का जो डिसीजन है ये लागू हो रहा है। उदालगुरी समष्टि के अंदर हमारा काम शुरू हो रहा है और उदालगुरी टाउन के नजदीक गोलमाल गाँव में इसमें बनाया जाएगा। ये नेक्स्ट 2025 में ये न्यूट्रल जरिए से दृष्टिभंग से इसको हम खेल को चलाया जाए। इसके लिए उन लोग का मैं विनती करता हूँ। इसी सबसे फोर्थ इंटर क्लब फुटबॉल ट्रॉफी 2024 को शुरू किया আমি নেক্সট কাৰ্যসূচী যাম। নেক্সট কাৰ্যসূচীত আছিল মোমেন্টৰ এইটো আমি এই কাৰ্যসূচী পৰৱৰ্তী সময়ত ল'ম। এই সময়ত আমি নেক্সট কাৰ্যসূচী ল'ম ফাইনেল গেম ইনগ্ৰেশ্যন বাই মিষ্টাৰ ৰিহন নেমাৰী এক্স মিনিষ্টাৰ ডিছফৰ আছাম। যথেষ্ট খৰচ হয়, খুব কষ্টকৰ, তথাপিও তেওঁলোকে ইয়াৰ দায়িত্ব বুজি পালে এই খেলটো আৰু বিশেষকৈ আমাৰ গ্ৰাম্য অঞ্চলত আমাৰ বহুত মেধাৱী ল'ৰা ছোৱালী খেলুৱৈ আছে আৰু বিশেষকৈ গ্ৰাম্য অঞ্চলৰ এই টুৰ্ণামেণ্ট দিলে আমাৰ গাঁৱত ছাৰলৈ বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল। আমি এই সময়ত ৰেফাৰী লগত লৈ আহিছোঁ, গতিকে আমি তেওঁলোকক প্ৰথমে আদৰি ল'ম স্বপ্ন বাগলাৰী এটা আৰণেৰে বড়ো ট্ৰেডিশ্যনেল ললিত এলিয়াস মছাহাৰী, মৃদুল বসুমতাৰী, মনীষা মছাহাৰী, আমি তেওঁলোকক আদৰি ৰাখিছোঁ। Kita kan akhir orang ni kaya piko cover कर दे नहीं देना हाँ सब cover कर दे এই সময়ত আমি আজিৰ খেল মুকলি কৰি দিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। সকলোৱে হাত চাপৰি মাৰি দিব। कोई खतरा नहीं। और जी हाँ, ये गोल के साथ लचक के साथ इस गोल को दागने में कामयाब हुए हैं 7 नंबर में। कामयाब 7 नंबर
नंबर। जितनी तारीफ की जाए उतना ही कम है। गजन एफसी की ओर से एक गोल दागने में कामयाब। दर्शक काफी उत्साहित। दायो गुजरात एफसिया गरसेयाव जोंना दिननो हाबाय बिनि थाखाय बयबो दायो नै रायजो राजाफोरा धामाका हाल्ला खालामगासिनो दङ। नंगौना सार? नंगौ नंगौ नंगौ। थोड़ा परिवर्तन होने वाला है। एसिस्टेंट एक गोल से आगे है गजन एफसी। गजन एफसी के दर्शकों को अच्छा गोल। Oh yes. I am not support. No support. Which place? Oh, नोंना फैबाय माथो नै जोंनावा। जोंनि सुमुदों बिना नखौ बोथोरसेनि उनाव। बढ़िया खेल रहे हैं साथ। बढ़िया शॉट। टेने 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 बढ़िया शॉट लगाया था। बिथाङा बिराद मिनिबाय थायोलै मानि थाखाय मिनियो बुंदोंब्रा आंनिया बेलेग ए दाउनियालाय डायलग होनायसै ना डायलग होनायसै आंनिया टेने टेने र और उसी के साथ इस गोल को दागने में कामयाब। और यहाँ पे बराबरी में ला चुके हैं नों फैनायखाय जाबाय रे मानसिया नों फैनायखायसो नों बारा हांफलाय देखने को मिला। और दर्शक भी काफी उत्साहित। मानो लोंसोबखोलै नोङो नोंथाङा मानो लोंसोबखो अह मा मोनदों हट मासे आधा आधा मानसियालाय र बढ़िया शॉट लगाया था। दायो हाफ टाइम जाबाय अब फिर मिलेंगे दूसरे हाफ में। माबोरै मोसायो माइकेल जेक्सननि बायदि मोसा नोंथाङा हागोन ना दामाबाबो नोंनिया मोसायो ना ओरैनो मोसानो हागोन आरो होबायलाय सोरखौ गावखोब्रा सिख्लायदों गावदों मालाय फिर से आप सभी को हार्दिक अभिनंदन। और इस खेल में पहले हाफ के बाद होबायलै बिहा बढ़िया पास और यहाँ पे गोल शायद नाखुश होंगे और किस्मत ने पलटी मारी है। देख रही दुनिया सारी है। जी हाँ, किस्मत ने पलटी मारी है और देख रही दुनिया सारी है। काफी नाखुश होंगे। साराबो दं माथो साराबो दं माथो हाबदो फिर से चॉइन मिला है। फुटबल भलिबल काबादि गेलेले हिनजावनि खेला गेलेया आरो मार्बल आरो दै खप्राव सेकंड हाफ का दूसरा कॉर्नर गजन सोरखौ थापर होदों थापर गया बढ़िया पास आगे बढ़ाया है बॉल को मौका बनाने की कोशिश। खेलाया बिराद गोरा मा बुंनो सानगोन जों थासुनिफोरजों मोनबाय जों होद गैलालै जाला नोङो नांगौबा नों लादो मानोसो सोंबाय थायोब्रा मानोसो सोंबाय थायो गजन एफसी एक गोल से आंबो जाती नहीं आगे गजन एफसी देरहाबाय जीत में कामयाबी हासिल किया है। लागो
देरहानानै माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों नोंखौनो हामथारबाय बेदरालाय बेदरा मा हाबायगोन बबेयाव लकेसना जाहैबाय गार' बाजार इमान गोजान मोनसे थागोन मा थागोन दायो नोंथाङा गोजोन एफसे देरहानायनि माबायदि मोनदों बुहुद गोजोननाय मोनबाय आरो बेबायदिनो আমার কন্টেক্ট পেশার সঙ্গে জড়িয়ে আরম্ভ করব গতিকে আমার এই অঞ্চলের আমার নায়িকা আছে गुलसेयाव हाबाय जोङो गुलसेयाव हाबाय Oh yes फाइनो yes Bamla Bamla where meet Bamla बेदरा माहा बेदरा फुलबारि दैसायाव आयौ Bamla दानो संबाय हादों थांगोन नाङा मारखो सागुआ अमायाबो बिनिफ्राय लांनायसो दायो देरहानानै माबायदि मोनदों सार आं ओरैबादि गोजोननाय मोनदों गोजोननाय ओमफ्राय मा बुंनो सानगोन गोजोननाय मोननो थाखाय गोजोननाय मोननाय माने जोङो क्लाबखौ गोजौआव लांनो हानाया जोंनि थाखाय बिराद खस्थायगौ नंगौ दिनैसो मिथिनो हादों सारनिखौ थेंक इउ ओमफ्राय नोंथाङा बेदर जाहैगोन जाहैया आं बेदरखौ जानाय जायो बे आंनि खोथासै आं जाबा जाहैबाय जायाबा गैया थेवब्लाबो आं सापर्ट खालामनो हायो नंगौ बमब्ला माबा जानोनो बमब्ला ना फादारा माबा जानोनो फादारा माबा जानोनो होदोलै बुसो होदोना मानि होनो बायोलै देरहाबाय देरहानानै माबायदि मोनदों बिराद गोजोननाय मोनदों गोजोननाय खै हाजारनि गोजोननाय बुंनो हाला बुंखायो गोजोननाय नोंहालाय माबायदि बरिया देरहानानै माबायदि मोनदों थास' बिबार थास' बिबार मा जादों बेल'सो माबायदि मानसिलै नायनो हालै र' नोंखौ नोंथाङा आदाया बेयाव फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय नोंथाङा मादों सापर्ट गैया आंनिया कलेज एफसि ना मामोन कलेजलाय सापर्ट गैया मानिजाथाव बादायलायनायखौ जोबथा बादायलायनाय खालामबाय बेयाव जोंजों लोगोसे नंगौ जोंनि ओनसोलनि नोंथाङा साराबो दंखायो नै साराबो दङ राजनितिक आरो साराबो दोङो साराबो दोङो गासैबो साराबो दोङो जोंखौ मावग्रा मानसिफोरा हेल्प खालामा सफैस्लाबिला जोङो किसुमान ओमफ्राय सारा बेयाव फैनानै माबायदि मोनदों मोजां नोंथाङालाय जोङो गिबियावनो जोङो दायो नोंथाङाथ' बेयाव फैनानै माबायदि मोनदों जोबोद मोजां मोजां नारा नाथा जुजिनायमोन नंगौ दे मोसाहारि सारनो जोङो होनो सानदों मानोना बिथाङा बे दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ सेकेन्ड प्राइज बिथाङा डनेट खालामदों जों बेनिखायनो बिथांखौ जोङो मोनसे ममेन्टआव जोङो बयबो आखाइ खबना होगोन हाई स्करार जतिन सुटिया गोजोन एफसि बे समाव फैगोन बेखौनो हय जा बयबो आखाइ खोबना होगोन बिथाङा बयनिफ्राय गुल होदों सबनिफ्राय बे खेलायाव बिथाङानो गुल होदों बेनिखायनो बिथांखौ जोङो मोनसे सार्टिफिकेट डनेट गथायदों
बे खेलायाव बयनिस्राय मोजां गेलेदों बेनिखायनो जोङो बे बान्थाखौ बिथांनो होनाय जाबाय बे समाव जोङो मोसानाय माजुलि बर'नि बे समाव जोङो बयबो गाव गावनि जायगायाव थांगोन जोङो दोंसे मोसानाय नायनि माजुलि बर'नि टिटलखौ मा लाबोआखै जानायावसो जासिगोन बियो अह दामनो हाला नों फिसाया लांगोन दायो लांनायाव मोसालांगोन गारियाव दंखायो माजुलि बर' नोंथाङा दङब्ला जस बे समाव जा I